मा सानबाय दं नोंथांमोनाबो हयथ' साननो हागौ जे गुबुनखौ बा निजेनि जि खाथि खालानि मानसिफोरखौ नोंथाङा खुसियाव लाखिनो हायाखै बा नोंथांखौ रावबो मोजां मोना नंगौना बेफोरबायदि बाथ्राखौ साननानै जेब्लाबो निजेखौ दुखुआव दाखोलि मानोना बे बुहुमाव इसोराबो जोंखौ बा बुहुमनि गासै मानसिखौबो इसोराबो खुसियाव लाखिनो हाया मानोना मानसिनि सभाबानो बेनो जे माबा नङा माबा मोनसे नोंथांनाव बा इसोरनाव माने दाय मोनसे होथारगोनानो रावबो रावखौबो माने खुसियाव लाखिनो हाया होमबा नोंथाङाल' मानो गुबुनखौ बा नोंथांनि खाथि खालानि मानसिफोरखौ माने खुसियाव लाखिनो बा नोंथांखौ गासैबो मोजां मोनथों होननानै नोंथाङा माबोरै सानना लानो बेयो जेब्लाबो जानो हाया नोंथाङा मोसानो लुबैदों नोंथाङा